जों दिनै दार्जिलिं जिल्लानिफ्रायहाय सानै फैनो मोनदों आरो बे दिनैहाय आसामावहाय बे गुदि बाथौ आफादखौ मानिबानि नुनानैहाय दिनैहाय गोबाङैनो मोजां मोनबाय। जों मिथिनो हायाखैमोन जे आसामावहाय एसेबां बे गुदि बाथौ आफादखौ फालिनायनिखौ जों मिथिनो हायाखैमोन। दिनै जों फैनानै नुफैबाय आरो नुनानैसो जों मिथिनो मोनबाय गावनि मेगनजों नुनानैहाय। आरो बे जोंनि बे बर'नि परिचयानो बे बाथौ धर्मआनो जों बर'नि परिचय आरो गुदि बाथौ मानिबोनायानो जोंनि सिगांनि धर्मआनो बिनोमोन। जोंनि बर'खौ सिनायनायानो बे गुदि बाथौ आफादनानो। दा नै जोंनि बर'आ खायसेया मानिनो हायाखै, खावबा नागारबाय, खावबा ख्रिस्टानाव थांबाय आरो खावबा गुबुन गुबुन धर्मआव थांबाय। बे धर्मखौहाय नागारनो नाङा। जों गावनि बर' होननायनि सिनायनायानो बेनो बे बाथौ धर्मआनो। बिनि थाखाय जों दिनै बेहाय फैनो मोननानैहाय जोबोर गोजोनबाय आरो बिखौ मानिगासिनो थाला जों आरो मोजां मोनबावगोन। नोंथांमोननि दार्जिलिंआव नोंथांमोना जे जायगायाव दं बर'फोरा माबायदि रायजो जानानै? जों दा दार्जिलिं जिल्लायावहाय मोजाङैनो दं। दार्जिलिं जिल्लायावबो गोबाङैनो दं जोङो आरो बे दार्जिलिं जिल्लायावहाय जे बे गुदि बाथौखौ नागारनानै खावबा अजा मोनैनि गुनिहाय बिनि थाखायबो नागारलांनानैहाय गुबुन बे माबा गोदान मोदाय होनो आरो गोदान माने बाथौ धर्म आरो माबा गुबुन गुबुनखौ हमबाय अजा मोनैनि थाखायनो। दा जोंनि एसे अजाफोर एसे गोबां जाब्ला जोंनि आरोबावनो बे माने आरोबावनो बांबावगोनमोन। सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि नोंथांमोननि जायगायाव? सोलोंथायाथ' जोंनि बे अजायाथ' बारा गैया, सोलोंनोथ' बारा हायाखै। बिदिनो साफा सानै दङ आरो थ' बिजोंनो जों सालायनानै दा बे धर्मखौनो मानिनानै दङ जों।